खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, बड'सा निउज पर्टेलआ दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामदों। बावैसो सिगां गवायाव खुंजानाय अक इन्डिया किकबक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल मोननानै न'फारसे फैफिनबाय थानाय समाव लामायाव रुंसारि जाबोनाय बाक्सा जिल्लानि गरेस्वर हालामनि 3 नं बालाबारि गामिनि रुंसारि दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनो थाखाय बड'सा खौरां बिलाइ नखरनिफ्राय 10,000 रां अनसुंथाइ होदों। खौरांनि बायदिब्ला गरेस्वरनिफ्राय बड'सानि खौरांगिरि दैमालुराम बर'आ रुंसारि दानसोरां नार्जारिनि बिमा आरो बिफानि आखायाव रांखान्थि अनसुंथाइखौ गथायनानै होयो। फोरोंगिरिफ्रा चिराङाव खुद्रिसारदों। अल बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज एलपि इउपि टिचार्स एस'सिएशनआ 2 घन्टा रेल होबथानो नाजादोंमोन। गोबां दाबिफोरखौ लाना फोरोंगिरि गौथुमा सोमावसारदों। बिटिआरनि 6.3 दफाखौ मावफुंनो गासै डिस्क कड गोनां आरो गैयै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनांगौ। 2017 आयेनखौ सोदांनानै 5.1 आरो 6.1 महरै होनानै फरायसालिखौ सोरखारि खालामनांगौनि दाबिफोरजों चिरांनि दांथल तेलाफारायाव 2 घन्टा रेल होबथानो नाजादोंमोन। नाथाय जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरनि बुजायनायखौ मानिनानै थाद'यो। लोगोसेनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, लोगोसेनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'मोननो गोसोखां बिलाइ दैथायहरो चिरां जिल्लानि मेजिस्ट्रेट कुशल कलितानि आखायाव गथायना। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्माखौ बागानसालिनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव मैया गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बर'नि गागि महरगिरि, रेडिअ' आर्टिस्ट आरो बर' हारिमुआव बिहोमा होबोनाय गेदेमा बिथांमोनखौ मान बावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। प्रसेनजित ब्रह्मनि दैदेननायाव दिल्लीयाव 1952 मायथाइयाव गोजोनग्लाय आफादा बागुरुम्बा मोसाना भारतनि गेजेरावनो बागुरुम्बा मोसानाया देरहासार जानो हाना हादरनाङै मुं मोनदोंमोन। बै समनि गोजोनग्लाय आफादनि सासे मोसाखावगिरि, बिथांनि मुङानो नयस्रि ब्रह्म। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा नयस्रि ब्रह्म बिथांजोखौ मैया दुंब्रुदै बरायदों। बर' फिसानि बाख्नायथाव देरगाथाव खौरां। बे समाव बर'नि गेजेराव थरसे हाथरखि महरै जोनोम मोनबावबाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै जों बुंनो हायो। क'क्राझार जिल्लानि रामफलबि दख'रानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामिनि थागिबि रिसिनाथ नार्जारिनि आंगो फिसाज्ला दैफां नार्जारि बिथाङा उत्तराखन्डआव थानाय नेशनेल डिफेन्स एकाडेमि देहरादूननिफ्राय गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों बोहैथि दाननि 11 खालाराव जाखले रेजिमेन्टनि लेफ्टेनेन्ट महरै सायख'जाबाय। बिथांनि बेबायदि गोब्राब नाजाथाबनानै जाफुंसार जानो हानाया बर' हारिनि थाखाय थारैनो गोग्गानाय लाबोनो हादों होननानै जों बुंनो हायो। बिथांनिसिम जोंनिफ्रायबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आसामाव गोसारदों नंखाय रादाब। सोलिफु समाव आसामाव अमिक्रन भाइरास मोननायनि खौरांखौ लाना रायजोनाङै गिखांनाय सोमजिनाय समावनो अमिक्रन मोननाय खौराङा नंखाय होनना फोरमान जादों आरो बेनि सायाव रायजोनि सावस्रि मन्त्रि मानगोनां केशब महन्तआ रोखा खालामना होदों दि दासिमबो आसामाव सासेबो सुबुंनि देहायाव मोननाय जायाखै अमिक्रन भाइरास। नंखाय खौरां फोसावनाय आरो गोसारनायनिफ्राय बयखौबो सांग्रां जानो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि सिमा दाजाबनाय आरो बारायनायनि सायाव गोनांथार बाथ्रा बुंदों एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ। बिथाङा बुंदों, बिटिआरनि सिमाया सानजाहाल' नङा खोलाहाबो बारायगोन। बाक्सा जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय दारकुसि दख'रा एबसुनि 22थि बोसोरसालिया जथुम्माया मैया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों तिनिपुखुरियाव जोबनानै थाङो। दख'रा आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्सि दिपेन बर'आ आरो मेलखौ बेखेवनानै होयो मुर्सि प्रबिन कुमार ब्रह्मआ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्सि दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथानि सिमा बारायनाय आरो
दफाफोरखौ लानानै ससियेल मिडियाफोराव बिथा गैयै बांसलाबायनाय बाथ्राफोरखौ रायजोफ्रा रावबो खोमा होनो नाङा होननानै बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिआरनि सिमाया सानजाहाल' नङा खोलाहाबो बारायगोन आरो बिनि थाखायनो एबसुआ दाबो हर सान खामानि मावगासिनो दङ होननानै गावनि बेसेनगोनां बिबुंथिनि गेजेरजों रोखायै बुङो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।